हाय लोगोफोर, नै जोंहा दिनै मैथाजों नाजों जानो नागिरदों लोगोफोर। दालि ओंख्रि, ना बाथोन, ओमफ्राय मैथाजों ना। आरो दानि जादों ओंख्रियानो दिनै दालि आरोना लोगोफोर जोंना, ओमफ्राय मैथाजों ना। बिदि मानो लाबावदो जुस जुस जुस। बाबा, आं बिदि खालामबा आं सिथाबो। बाबाया जाबाय थाया मैथाजों नाखौलाय। सिथाबो। मैथाजों ना जाबाय जाया? आंनि गाइखेर। ना। बाबा, नाय गाइखेर। ए, गाइखेर मोनजाया। मैथाजों ना जाबाय जाया बाबा? जागोन। लगायनो ना नों लगायनो जानो? मैथा। नों लगाय। मैथा नांगौ? एसेल'। ओइ, रोसि नांगौ? बैखौ नांगौ। माखौ नांगौ? जानाय बेदर। बेदर। नासो बासिनानै। बासिनो। ए, ना। आं बासिया हले। बेखौ ओरै दोनदो। बिसिना बासिनांगौ। आं ओरै खायसे लोङो ना। बे गेजेराव दोनथ' दोनोबा एसे लोंनांगौ। राइट साइड ओरै गांथारदो, लेफ्ट साइड ओरै लोङो। माखौ बासिना हरनो? बेखिना दोनथ' जानोसै। दैया थैला जोब्बाय। मा होनो बेखौ? आजा दोन ना जानो नायनानै दोना। मोजां बासि। जाबाय जाबाय। दालिया नांबावो नामा बाबा? टेस्टि ना? बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो मैथाजों ना। मैथाजों ना लोगोफोर। ओरैबायदि सान्दुं दुंदों दिनै, नायनोनो हाया आरो बाहेरायाव। मैथाजों ना जानोसै आरो ना। ओंखायनो आङो फांनैसो जोंनावनो दङमोन नालाय मैथाया, बेखौनो खानानै माबाबाय आङो, नाजों संबाय। गोखैबो जानांगौहाय लोगोफोर ना, समाव गोखाबो जानो हानांगौ, गोखैबो जानो हानांगौ। बेदर जानो। आरो नोंसो नांगौ खोमा। नांगौबा आंखौलाय मा खिनांगौ? नाया गोथाव ने। माबा। आंनि लोगोनिया हाथाय बाजार सानायनि लोगोआ। दा नोंसिनि लोगोफोरा गासिनाबो हाथायानो प्रब्लेम गोजा। चक्लेट जानाय ना। गोजाया गिदिर जाबाय, ओंखायनो हाथाय बाजार 7 बोसोर। गोजायाथ' 7 बोसोर जाबाय। उदैनि नाखौ बासिनानै जाबा। 내가 봐.